खुलुमबाय बे समावहाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोनखौ बे समाव बयखौबो बरायना लाबाय। नंगौ, थांनाय बोसोरफोरावहाय बारनाय बायदि देग्लायबो नैबे रायमना माहारियारि हाग्रामायावहाय जे मोनसे आवजार बिबार थांनाय बोसोरफोराव जे गोबां ससियेल मिडिया बा खौरां बिजोंनि गेजेरजोंहाय जे गोबां माखासे भाइराल जादोंमोन। बे भाइराल जानाय नुथाया देग्लायनि नैबे बोसोरावबो 2025 मायथाइयावबो नैबे आवजार बिबारफोरा गोबां समायना रमायना माखासे बारग्लांनायखौ नोंथांमोना नैबे जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजोंहाय नुनो मोनगासिनो दङ। आरो आं खावलायबावगोन जे केमेरा पार्सन बिथां फाबियान मुसाहारिखौ नैबे समायना रमायना माखासे आवजार बिबार बारनायखौहाय नैबे समावहाय दिन्थिनो थाखायहाय बिथांखौ खावलायनाय जाबाय। नैबे समावनो जोङो मिन्थिनानै लागोन जे नैबे आवजार बिबार बारनायजों लोगोसे नैबे रायमना माहारियारि हाग्रामायावहाय मा मा मिथिंगायारि नुथायफोर नुनो मोनो एबा मा नैबे रायमना माहारियारि हाग्रामायावहाय नुनो मोननाय जायो, बेखौहाय जोङो नैबे गल्डेन लांगुर इक'टुरिजम ससाइटिनि मानिजाथाव गाहाय नेहाथारि प्रफेसर बसुमतारी बिथांनिफ्राय नैबे समावहाय जोङो फंनैसो मिन्थिनानै लागोन। रायमना नेसनेल पार्कआव फैग्राफोरहा गावबागाव बिदिनो आलदा आलदा इन्ट्रेस्ट एबा पार्पसफोरखौ लानानै फैयो। जे माखासे जोंनाव टुरिस्टफोर फैयो जायफोरनाखि रायमना नेसनेल पार्कनि जे लेन्डस्केपखौ बिसोर नायनो फैयो। आरो खायफा बेबायदि जे जिब जुनारखौ बेयावहाय नुनो मोनो, बेफोरबायदि जिब जुनारखौ नायनो थाखाय बिथां जे दावबायारिफ्रा बेयाव फैयो। आरो लोगोसे दिनै मे दान सफैनाय लोगो लोगो बोसोरफ्रोमबो नैबे रायमनानि बे हाग्रायाव बे लामा सेर सेर जे आवजार बिबारनि जे बारफुनाय बोथोराव जे ओरैबायदि मोनसे मिथिंगानि मोनसे समायनाय, बेखौ जोङो नुनो मोन्दों। थांनाय बोसोरफ्रावबो बेफोरबायदि गोबां नायफैनायखौ जों नुनो मोन्दों। आरो बे खेबावबो दानिफ्रायनो जोङो बेबायदि दावबायारिफोर आरो जे मिथिंगानि जे समायनायखौ नायनो मोजां मोनग्राफोर बिथांमोननि जे फैनानै बेयावहाय सेल्फि लाफैनाय एबा फट' लाफैनायखौ जों बेयाव नुनो मोनजेनबाय। दा बे बोथोरावहाय दायो जों नेसनेल पार्कआव जोङो सिङाव जों हाबोब्ला जोङो फ्राय जुमदार साइडआवहाय जोङो बिदिनो स्पटेड डियार आरो लोगोसे बिदिनो एसियान जे एलिफेन्ट्स बेखौ जों फ्राय जोङो बेखौ नुनो मोनो। आरो फ्राय जे जोंनि बे रायमना नेसनेल पार्कनि जे मेन एट्राक्सन गल्डेन लांगुर, बेखौथ' जोङो फ्राय हाग्रायाव हाबोला जों खनब्रै बा खनबानि बारासो जों बिसोरखौ ग्रुपावहाय जों नुनो मोनो। बेयावहाय जोङो रायमना नेसनेल पार्कआव फैयोब्ला जोङो मिथिनो मोनो जे रायमना नेसनेल पार्कआवहाय दासिमावहाय जोंनि बे पार्क सिङावहाय 190 जे भाराइटिनि जे बाटारफ्लाइस बेयाव मोननो हानाय, बेखौहाय जोङो सुलुंनिफ्राय जों मिथिबाय। दा बेजों लोगोसे नेसनेल पार्क डिक्लेयार जानायनि उनावबो आरो दासिमबो जोङो मोनसे टुरिस्टनि जे फैबाय थानायनि जे बांनाय जे अनजिमाखौ जों नुनो मोनबाय थादों। आरो बावैसो समनि उनावनो नेसनेल पार्कनि खाथियावनो जोङो वाटार पार्क बेबो अपेनिं जानो थांगासिनो दङ। आरो लोगोसे जोंनि नेसनेल पार्कनि जे डिक्लेरेसननि जे 5थि खेब जे बार्थडे ना 5th जे एनिभार्सारि, बिनि सम जे 5 जुन 2025 बे समाव फैगासिनो दङ। बेनिखायनो नैबे मिडियानि गेजेरजों जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्ट एबा जोंनि जे दानि जे रुलिं गभर्नमेन्ट जे बिथांमोन सारमोनसिम खावलायगोन जे नेसनेल पार्कनि जे इउनिभार्सारि 5th एनिभार्सारिखौ जे फालिहैनाय समावहाय जेन' बांसिनै जे नैबे रायमना नेसनेल पार्कनि जे कनजारभेसननि सायावहाय इम्परटेन्स दोननानै माखासे हाबाफारि लायोबा खुब मोजां जागोन होननानै आं नैबे मिडियानि गेजेरजों खावलायहरनाय थाबाय। दाथ' नैबे देग्लायनि बोथोराव बेनो मोनसे फ्राय अफ सिजोना फैगासिनो दं दैज्लां बोथोराव, नाथाय फ्राय गासिबो नेसनेल पार्कआवहाय फ्राय बन्द' जायो दैज्लांनि बोथोराव। नाथाय जोंनि बे वेस्टार्न रेन्जआवहाय फ्राय जे मोनसे जुमदारनि जे मोनसे रुट, बे रुटआ बे जेब्लायबो अपेन थायो, बेवहाय जोङो फैनो हायो। नैबे समावहाय जोङो बिथां गल्डेन लांगुर रायमना गल्डेन लांगुर इक'टुरिजम ससाइटिनि मानगोनां गाहाय नेहाथारि प्रफेसर बसुमतारीनिफ्राय गोबां बाथ्राफोरखौ जोङो मिन्थिनो मोनबाय। गसाइगावनिफ्राय सदिप नार्जारिनि खौरां, बड'लेण्ड बुब्लि, एसेनोसै।